Hello friends, bye Bodo Job Info YouTube channel asa खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा बिग आपडेट मोनसे सफैदों बेनो जाबाय पीएम किसान स्कीम नि सायाव किस्तिनि सायाव आरो लोगोसे माब्ला नोंथांमोननि राङा हाबगोन बेनि सायाव मोनसे डेट फैदों जों बेखौ नायगोन आरो मा सिस्टेमाव हाबगोन बेखौबो नायगोन दा जाय नोंथांमोना Bodo Job Info YouTube channel गोदान साबस्क्राइब खालामना ला साख्रिनि आपडेट्स लोगोसे गुबुन गुबुन गभर्नमेन्ट स्कीमनि लननि बागै नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोनबाय थानो हागोन दा गोदान एप्लाइ खालामदों पीएम किसानाव नोंथांमोना मा जागोन बेनि सायाव डिटेल्सखौ लाना फैदों आरो लोगोसे पीएम किसाना मा बाथ्रा होनदों जों बेखौ दानिया नायनोसै मोनसे पर्टेलनि सायाव आरो लोगोसे मोनसे डिटेल्सखौ जों नायगोन जेराव नोंथांमोना माखासे बाथ्राखौ मिन्थिनो मोनगोन दा बेयाव मोनसे आपडेट ओंखारदों बेनो जाबाय टुइटार हेन्डेलनिफ्राय बेयाव आपडेट फैदों पीएम किसाननिफ्राय जेराव नोंथांमोना गोबां मोननो गोनां किस्तिखौहाय नेगासिनो दङ दा बेनि डेट मोनसे फैदों आरो बे डेटआ मा बेखौ गासैबो नोंथांमोनजों शेयार खालामगासिनो दङ 15 किस्ति एबा 16 किस्ति नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा बाथ्रा जाबाय आसामाव 15 किस्तिसो हाबगोन मानोना आसामाव लेट जादोंमोन नाथाय अल इन्डिया हिसाबै नायोबा खायसे स्टेटआवहाय 16 किस्तिखौनो मोननो हागोन दा बाथ्रा जाबाय जोंनि आसामाव एसे लेट एप्लाइ खालामदोंमोन बेखायनो लेट मोनगोन किस्तिखौहाय देन बेनिफ्राय नोंथांमोना दानफायाव हमना ला खनसे सोगासेयाव मोनो 2000 गासै बोसोराव 6000 एबा दान मोनब्रैजों खनसे सोयो दा बेयाव मोनसे डेट ओंखारदों 21 फेब्रुवारियाव माखासे KYC खामानिया सोलिबाय थागोन होनना बुंदों पर्टेलाव एबा पीएम किसाननिफ्राय माखासे बेफोरबायदि खामानिया अफिसियेला सोलिबाय थागोन बेखायनो जाय नोंथांमोना KYC होआखै दासिमबो नोंथांमोना होबानो जाबाय लोगोसे आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामथारनांगोन होमबासो राङा नोंथांमोना मोनगोन किस्तिखौहाय मोनगोन जेसेबांनि रिलिज खालामगोन एन्ड बेनिफ्राय लिंक खालामनाया 15 डेज गाहाम लायो बिनि उनावसो एप्रुभ जायो पर्टेलाव अके स' बेखायनो जाय नोंथांमोना दासिमबो खालामाखै खालामना ला आरो लोगोसे ओरैबायदि जायो कन्डिसना आधार कार्डजोंहाय बेंक एकाउन्टनि नामजोंहाय गोरोबाबा नोंथांमोना लिंकआ जाया बेखायनो अपसन दङ जुदि नामा गोरोबाबा नोंथांमोना नटारि खालामबानो जाबाय एफिडेभिट खालामनानै बेखौहाय बेंकआव हैबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना एक्टिभ जागोन एप्रुभ जागोन आरो लिंकआ जागोन दा बाथ्रा जाबाय गोरलै बाथ्रायाव आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक गैयाबा रांखौ मोननाय नंखाया बेनिफ्राय नोंथांमोना KYC होथारनांगोन लेन्ड सेडिं खालामनांगोन KYC नोंथांमोना गासैबो होनांगोन आरो स्टेटासा नोंथांमोना येस जानांगोन दा बेखायनो 21 फेब्रुवारियाव राङा हाबनाय नङा आरो बिनि उनावसो 21 फेब्रुवारि उनावसो गासैबो खामानि जोब्बा नोंथांमोननि एकाउन्टआवहाय मोननो गोनां 2000 किस्तिखौ मोनगोन अके दा बेखायनो 21 फेब्रुवारि उनावसो जागोन एबा मार्चनि फार्स्ट सप्तायाव नोंथांमोनाहाय मोननो गोनां 15 किस्ति एबा 16 किस्तिखौहाय नोंथांमोना पीएम किसाननि रांखौहाय मोनगोन दा बे जाबाय दिनैनि अफिसियेल मोनसे आपडेट आसा खालाम नोंथांमोना बुजिबाय देन अफिसियेल साइडआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना पीएम किसाननि स्टेटासखौ नायनो हागोन दा बोसोरावहाय नोंथांमोनाहाय 6000 मोनो बेखौथ' मिथिखाबाय आरो मोनसे बाथ्रा जे 11 कौटि गासै नोंथांमोना मोनसिगोन लोगोसे दाखालि बावैसो 42 लाख गोदान बेनिफिसियारि सोसनदों जेराव नोंथाङा जुदि एप्लाइ खालामदोंमोनबा स' नोंथांमोनाहाय मोननायनि चान्सआ दङ दा बेखायनो जाय नोंथांमोना दासिमबो लिंक खालामाखै आधार कार्डखौ बेंकजों खालामना ला बेनिफ्राय KYC होनायफोरखौ जाहाथे होना लायो आरो हायोब्ला खनसे एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोनाहाय भिजिट खालामनो हागोन दा जोङो स्टेटास नायनोबा नोंथांमोना बे स्टेटासाव फैनाय लोगो लोगो नायदो गासैबो नोंथांमोना येस जायोबा नोंथांमोना हागोन जुदि आइडि गैयाब्ला नोंथांमोना मोनसे अपसन मोनो बेयाव क्लिक खालामनानै नोंथांमोना आइडिखौहाय लानो हायो दा बेयाव जों क्लिक खालामबा जाय मबाइल नाम्बार एबा आधार कार्डआ एप्लाइ खालामनायाव लिंक दङ पीएम किसानजों बेखौ होनांगोन अके दा बेखायनो जों बेयाव होबाय नोंथांमोना आधार नाम्बाराव जाहाथे होयो एन्ड बेनिफ्राय केपसा कड मोनो केपसाखौ नोंथांमोना होनानै गेट डाटा होबानो नोंथांमोना आइडि मोनगोन अके दा बेनोमोन नोंथांमोननि प्रसेसा बे केपसाखौ बाव होनानै गेट डाटा लांबानो OTP फैगोन आरो OTPखौ होनानै भेरिफाइ खालामबानो आइडि मोनगोन आरो जेब्ला आइडि मोनो नोंथांमोनाहाय माने बेजोंहाय बेनिफिसियारि स्टेटासखौ एबा नोंथांमोननि रां मोननायखौ नायबाय थानो हागोन दा बेनोमोन जायखिजाया नोंथांमोननि राङा 21 फेब्रुवारिनि उनावहाय मोननायनि चान्सआ दंसै नोंथांमोननि पीएम किसान